हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आदारवाइज बुजिनाय नङा। दिनै प्रमद बर'आ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै 4 बोसोर जाबाय। दिनैसिमबो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनो हायाखै आरो इनडिपिनि समस्या जोबाखै। मानि थाखायथ' पिस एग्रिमेन्ट खालामामोन? प्रमद बर'आ दाना रायजो राजाफोरनो फिननाय होदो। हाग्रामा महिलारि बिथांनि गाज्रिखौ सेख'नो आन्दोलन खालामा ना बले इनडिपिनि समस्या बर' जातिनि समस्याखौ समाधान खालामनो नोंथाङा आन्दोलन खालामामोन? साडेनलि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' रायजो राजाफोरनो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो दिनैसिम मा होनो हागौ प्रमद बर'? बेनोमोन नामा नोंनि सान्थि सुक्तिया? सान्थि सुक्ति खालामनानै दिनैसिमबो समस्यानो जोबाखै। दिनै बिथांमोना बुङो जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय, गोजोन थासारि फैबाय होननानै बिथांमोना बुङो। जुदि जोंनि ओनसोलाव सान्थि आरो खौसेथिया जुदि फैबायब्ला दिनैनि दिनाव गावजों गावलाय मानोथो कनस्पाइरेसि, मानोथो कनफ्लिक्टिं मानो जाबाय थायो? नोंथाङाथ' मोनसे टाइमाव बुंदोंमोन जेब्ला नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, बे टाइमाव नोंथाङा मिथिं गिदिर गिदिराव ओरैबायदि गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन, बर' जातिनि सिमाङा जेब्लासिम मोगथां महर मोना अब्लासिम आं सोमावसारबाय थागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा नुबायना प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय, प्रमद बर'नि जि समायखिरा लाबोनाय, दिनै ग्रेजुवेलि फैयै फैयै जों नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय, गासिबो आनएक्सपेक्टेड दिनैनि डेटआव जों नुनो मोनबाय। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। रायजो राजाफोर, जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जांख्रिखांदोंमोन। आलादा रायजोनि नामाव जोंनि बर' फिसाफोरा बाहागो लादोंमोन। इनडिपिफ्राबो हारिनि थाखाय नांनानै बावसोमनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना गावसिनि जिउखौ दान होनो गोनां जादों। आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफ्राबो आलादा रायजोखौ सानसे मोनफुंनांथारगौनि थाखाय एबा जाफुंहोनांगौनि थाखाय बाहागो लादोंमोन। नाथाय गेजेर ससेयाव प्रमद बर'आ गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै, आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ थगायनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जातिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौ थगायखाबाय। नाथाय प्रमद बर' बिथाङा बुंबावो, गिदिर गिदिर लेक्सार होबावो, बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बर' जातिनि समस्या जोब्बाय होनना बुंबाय, इनडिपिनि समस्या जोब्बाय होनना बुंबाय। गिदिर गिदिर कलेज इउनिभारसिटि व्हाटएभार बिथाङा इनागुरेसन खालामबाय, इस्टाब्लिशमेन्ट खालामबाय होननानै गिदिर गिदिर लेक्सार होबोदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, एसुरेन्स होदोंमोन। बाट टुडे नट सिन। जों दिनैसिमबो नुनो मोनाखै प्रमद बर'नि जि गिदिर गिदिर खोथा बुंनाय, जि लेक्सार होनाय, गामि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ, गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफोरखौ प्रमद बर'आ माबायदि थगायदों दिनै रायजो राजाफ्रा नुबाय, सांग्रां जादों। बिटिसि एकर्ड खालामनानै बर' जातिया जेरैबायदि पावार एन्ड फांसन मोनदों, नाथाय बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' जातिनि जि आसा, जि सिमां मिजिं दंमोन, जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन, बे दिनै आनसाक्सेसफुल, इनकमप्लिट। वाइ? बर' जातिया बिटिआर एग्रिमेन्ट एबा पिस एग्रिमेन्टनि थाखाय नाङाखैमोन। बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोनथिगौ। नाथाय थिग आसे, प्रमद बर'आ जोंनि रायजो राजाफोरनाव सोङा गारा, बर'नि गोरों गोराफोरजों बिनि सिगाङाव ब्रडलि सावराया गारा साडेनलि एकर्ड खालामनायानो प्रमद बर'नि ग्रेटेस्ट मिस्टेक। दिस इज द ग्रेटेस्ट मिस्टेक अफ मिस्टार प्रमद बर'। रायजो राजाफोर, आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव थानाय टाइमाव खम गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन। नोंथांमोनाबो गोसोआव दं रायजो राजाफोर, जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोना कन्टिनिउवासलि आन्दोलन खालामबाय थागोन। ओरै 50 लान्था लान्था हजानानै डिभाइड आसाम 50-50 होननानै बुंदोंमोन। दिनै बबाव बावगारलांखो?
प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय जि कमिटमेन्ट होनाय जि समायखिरा जि सतबांसा लाबोनाय दिनै मा जाखो टुडे व्हाट वी हैव सीन रायजो राजाफोर जों दिनै मा नुनो मोनखो हा ओंखायनो जोंनि रायजो राजाफोर सांग्रां आरो कनसियास जानांगौ बिटिआर एग्रिमेन्टआ ओरैबायदि पावारलेस एग्रिमेन्ट बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जोंनि बिटिसिनि which is known as बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिनि जि पावार एन्ड फांसन एभ्रिथिं बेखौ दिनै स्क्रेप खालामनो नागिरदों हा बिटिसि सोरजिनानै बर' जातिया उइथिन 17 years हिउजलि डेभेलप जादों वेल डेभेलप जादों बिफोर बिटिसि एग्रिमेन्ट देयर इज नाथिं देयर इज नो एनि निउ इनफ्रास्ट्राक्चार इउनिभार्सिटि कलेज व्हाटएभार जेबो गैयामोन बाट आफ्टार बिटिसि एग्रिमेन्ट वी हैव सीन लट्स अफ डेभेलपमेन्ट इन आवर एरिया बिटिसि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जों गोबां इनफ्रास्ट्राक्चार कलेज इउनिभार्सिटि हा मेडिकेल कलेज एटसेट्रा जों नुनो मोनदों नाथाय आनफर्चुनेटलि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन दिनै जों नुनो मोनाखै जेरैबायदि आसा खालामदोंमोन जेरैबायदि सिमां मिजिं सुजुदोंमोन जों दिनै नुनो मोनाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट बिथाङा बुंदोंमोन आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव थानाय टाइमाव आंनाव बिटिसिनि चिफ इएम जानायनि जेबो सिमां गैया जेबो थांखि गैया होनना बुंदोंमोन बेबायदि बुंग्रा मानसियानो दिनै बिटिसिनि चिफ जाबाय बर' जातिनि सिमांखौ दंस' खालामनानै दिल्लीयाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलुसन साइनिं खालामनानै फैनाय बर' जातिनि सिमांखौ दंस' खालामबाय गेजेर ससेयावनो आसियामखौ बड'लेण्डनि जायो होननानै दिल्लीयाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ लिरनानै गारबोबाय सलुसन साइनिं व्हाट डाज इट मिन बिनि ओंथिया मा व्हाट इज द मिनिं अफ पिस एकर्ड दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो नोंथाङा बुंदोंमोन गिदिर गिदिर खोथा हा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' जा गोजौ लेभेलाव फैबाय होनना बुंदोंमोन दिनै जों मा नुनो मोनखो प्रमद बर'नि जि समायखिरा लानाय गासिबो नंखाय रायजो राजाफोर ओंखायनो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथांखौ सापर्ट खालामनांगौ मानोना बिथाङा बिटिसि दानानै बिटिसि एग्रिमेन्ट खालामनानै जेरैबायदि जौगानाय खालामदों जेरैबायदि जौगानाय लाबोदों प्रमद बर'नि समाव सरकाराव जों बिदि नुनो मोनाखै जेबो जौगानाय गैया बेवहाय गासिबो थगायजोबनाय आरो प्रमद बर'आ बुंलायबावो बिटिआर व्हाट इज बिटिआर आरो बुंबावदोंमोन बिटिसि गैला होननानै बिथांमोना बुंलाबाय थायो गोदाव सोराव बखिलाबाय थायो नंबां जाबांनो दिनै बिटिसिखौ माब्ला दानखो मानो बिटिआर लिरनो हायाखै बिनि फिननायखौ प्रमद बर'आ माब्लाबा रायजो राजाफोरनो जुदि प्रमद बर'आ बिनि फिननायखौ होनो हायोब्ला गोहो दंब्ला होथों बियो रायजो राजाफोरनो फिननाय होथों आरो प्रमद बर'आ बुंदों बिटिआर एकर्डनि दफाया मावफुंजायाबा सुसाइड खालामनानै आं थैगोन होननानै बुंदों बेफोरखि मोनसे खोथा नामा रायजो राजाफोर होमबा साननानै नायदो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौनो प्रमद बर'आ नांला होननानै लिरना गारबोनो हायोब्ला दिनैनिफ्राय आन्दालन खालामला होननानै बुंनो हायोब्ला हा साइन खालामखांनायनि उनाव पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुङो आखरे जुदि इमप्लिमेन्ट जायाबा आन्दालन खालामगोन सोमावसारफिनगोन बेफोर मोनसे खोथा नामा मुभमेन्ट इज नट इजि मुभमेन्टआ सानसे साननै सानथाम सानब्रैयाव खालामजाग्रा बे नङा रोजा रोजा बर' फिसाफोरा जिउ बावसोमनानै बिटिसि सोरजिदों बे बिटिसि बावसोमनानै मोननाय बिटिसिखौबो दिनै बिटिआर एग्रिमेन्ट थ्रुयै प्रमद बर'आ बेखौ डिस्ट्रय खालामबाय होमबा बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा थाबावनो रायजो राजाफोर हा प्रमद बर'नि मर फाइनेन्सियेल मर एडमिनिस्ट्रेटिभ मर पावारफुल होननाया दिनै प्रमद बर'आ मोनसेबो इउटिलाइज खालामनो हायाखै मोनसेल' खोथाखौ गोसोआवला दिनैसिमबो बिटिसिआनो दं बिटिआरनि जेबो नाम गैया जास्ट बारबेलि प्रमद बर'आ लेक्सार होगासिनो दं रायजो राजाफोर बिटिसि गैला होननानै गोदाव सोराव खोथा बुंनाय हा बिटिसिखौ रिजेक्ट जाबाय होनना बुंनाय बे गासिबो पलिटिक्ससो बिटिसिआ जेबो सोलायाखै बिटिआर गभर्नमेन्टबो नङा बिटिसि दासिमबो टिल टुडे दिनैसिमबो बिटिसि रायजो राजाफ्रा बिटिसि बुंनांगौ बिटिआर जायाखै एग्रिमेन्टआ जादों हय थिग दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै नाथाय प्रमद बर' बिथाङा गावनो बुङो बिटिसि मालाबा बुङो बिटिआर मा डिफारेन्सआ मा फारागथिया मा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ प्रमद बर'आ 15, 16, 17, 18, 20 बोसोर बड'लेण्ड मोनगोन होननानै थगायबोबाय हाग्रामा महिलारि बिथांखौसो 17 बोसोराव जेबो जायाखै जाजोबदों लोंजोबदों होननानै बिथाङा क्रिटिसाइज खालामबाय थायो दिनै नोंथाङा 4 बोसोराव रायजो राजानि मा उन्नयन मावखो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' रायजो राजानो मा होनो हाखो हा एनडिपिफोरनि समस्याया मानो जोबाखै
दिनैसिमबो मानो why still incomplete बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो प्रमद बर' नोंथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव गिदिर लेक्सार होदोंमोन इलेक्शन केम्पिंआव बुंदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफ्रा BTC अफिसाव थांनाङा माबा मोनसे स्किम नागिरोब्ला फननि गेजेरजों रायलायनो हागोन पार्सेन्ट लाया मा लाया हेन टेन whatever दिनै प्रमद बर'आ बुंदोंमोन ना दिनै जों मा नुनो मोनखो रायजो राजाफोर प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो नंखायजोब फोथाय खेबस' प्रमद बर'आ बर' जाथिनि ट्रेटर प्रमद बर'आ फोथाय खेबस' बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामग्रा आरो दिनैनि डेटआव जोंनि गोरों गोरा दैदेनगिरि लिडार्सफ्रा प्रमद बर'नि लेक्साराव गोजावनो नाङा मानोना BTR एग्रिमेन्ट जाना बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामखाबाय आरो बिनिफ्राय जेबो देरसिन आरो दुखुनांथावसिन जेबो खोथा गैला रायजो राजाफोर ओंखायनो फैबाय थानाय BTC इलेक्शनाव जोंनि रायजो राजाफ्रा BTCखौ बासायनांगौनि थाखाय BTCआ सिगां जेरैबायदि दंमोन लाइक डेट बेबायदिनो थानांगौ पावार एन्ड फांसनखौ जोंनि आखायाव लाबोफिननानै BTCखौ जों सालायनांगौ होमबासो येस जों गावनि ओनसोलाव जों खामायनो हागोन साख्रि बाख्रि सुराउन्डिंस फारफ्रोमथिंनिफ्रायबो लानानै जों जौगागोन जुदि BTCनि पावार एन्ड फांसना सानफा एफा जुदि बेबायदि डिक्रिस जाबाय थायोब्ला डेस्ट्रय जाबाय थायोब्ला फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोर एबा फिउचार जेनेरेसनफ्रा BTCआ मा BTR मा जेबो मोनथिनाय नङा रायजो राजाफोर ओंखायनो जोङो मोनसे जों बयबो खौसेथि जानानै BTCखौ बासायनांगौ मानोना बे BTCआ रोजा रोजा बर' फिसाफोरनि मुंख्लं जानायनि गेजेरजों सोरजि जानाय मोनसे जोंनि रायजो फिसासा थिलेबलेब रायजो मोननांगौखौबो प्रमद बर'आ थगायबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौखौबो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौखौ प्रमद बर'आ BTR एग्रिमेन्ट खालामनानै फैबाय बड'लेण्डखौबो थगायबाय BTR एग्रिमेन्ट खालामनानै थगायबाय आरो BTR एग्रिमेन्ट खालामनानै BTCखौनो आरो जाख्रेब नागिरबावदों बे एकर्डआ बा दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड प्रमद बर'आ बेखौ मा साननानै मा बुजिनानै BTR एग्रिमेन्ट खालामनानै गेजेर ससेयाव बड'लेण्ड नांला होननानै लिरना गारबोखो आरो मालाबा बुंलाबायो गोदाव सोदावनो आरो मालाबा प्रमद बर'आ लेक्सार होयो मिडियायाव आन्दालन खालामफिनगोन हा प्रमद बर'आ लेक्सार होयो आन्दालन खालामफिनगोन होनलाबायनो बेफोरखि मोनसे खोथा नामा रायजो राजाफोर दिस इज भेरि आनफर्चुनेट ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव बयबो कनसियास जानांगौ सिनसियार जानांगौ मानोना अलरेडि नोंथांमोना नुखाबाय प्रमद बर'आ जेरैबायदि थगायदों आरो प्रमद बर'नि खोथाखौ जुदि ट्रास्ट खालामनानै बिलिभ खालामनानै जोंनि रायजोआ बिनि खिबु खारबाय थायोब्ला आरो प्रमद बर' बायदि दैदेनगिरिया जुदि थाबाय थायोब्ला बर' जाथिया जोबस्रांबाय सिदा खोथा प्रमद बर'नो खालि गाज्रिल' नांगौ बियो जेबो सिन्था खालामनो रोङा सिन्था खालामग्रा मानसिमोनब्ला जुदि बर' जाथिनि सेन्टिमेन्ट ब्लाड दंमोनब्ला प्रमद बर'आ गेजेर ससेयाव बड'लेण्डखौ बेबायदि खालामामोन गावनो जाथोंमोन ना थैजासिम लाइफ टाइमनि थाखाय प्रमद बर'आ BTCनि चिफ जाथोंमोन जा बुंनांगौ गैया दिनै BTCखौसो दंस' खालामदों प्रमद बर'आ फाइनेन्सियेल पावार लाबोगोननो सेन्ट्रेलनिफ्राय फान्डिं जागोननो बोरो दिनैसिमबो इन्डिपेन्डेन्ट समयसाखौनो पिस एग्रिमेन्ट खालामनानै समाधान खालामनो हायाखै आरो गिदिर लेक्सार होदों प्रमद बर' लाब गैया नोंथाङा जुदि पावार दंबा गोहो दंब्ला रायजो राजाफोर फिननाय हो BTR एग्रिमेन्टआ मा बुस्थु दिनैसिमबो मानो BTR लिरनो हायाखै बेखौ फिननाय हो आरो 20 बोसोर बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड मोनगोन होननानै मानो थगायबोखो MCLA शिप जाया आङो होननानै बुंनाय खोथाफ्रा दिनै मा जाखो हाग्रामाखौ बखिबोदोंमोन बड'लेण्ड नाङानो हाग्रामानो होननानै दिनै हिर'आ सोर हु इज द हिर' नाउ एट प्रेजेन्टलि हिर'आ सोर हाग्रामा महिलारि इज द किं अफ BTC राइट नाउ इउ आर नट ए किं अफ BTC इउ आर ए ग्रेटेस्ट लायार अफ BTC मिस्टार प्रमद बर' किप डेट इन योर माइन्ड अके नोंथाङा बर' जाथिनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ डिस्ट्रय खालामदों आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया फाइनालि आं बेखौनो आपिल खालामो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानांगौ कनसियास जानांगौ फैबाय थानाय समाव UPPL एबा प्रमद बर'खौ बिदाय होनांगौ मानोना प्रमद बर'आ बर' जाथिनि सिमांखौ अलरेडि दंस' खालामखाबाय जों बेखौ बासायनांगौब्ला जों इउनिटि जानांगोन खौसेथि जानानै जों जयै सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ पावाराव लाबोनानै जेरैबायदि पावार एन्ड फांसन दंमोन जों बेखौ लाबोफिननांगौ BTCआ जेरैबायदि दंमोन जों बेखौ लाबोनानै ग्रें ग्रें जोङो बिदा फंबाय गावजों गाव अनलायनानै जों रायजो जानांगौ आरो बयबो खामानि मावनांगौ बेनो रायजो राजाफोर नोंथांमोना बयबो सांग्रां जादों लोगोफोर थेंक इउ